खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। दिनैहाय काति फोरबो आरो बेयाव जों माने माइ फोथाराव साखि सावनो लाबोदो बिनिनो नोंथांमोननो आं एसे देखायलांनो होननानै सानबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था गासैबो। आरो दिनैनिखौ जमायै होगोन दे नोंथांमोननो जमायै होनाय जानोसै आरो मैयानि काति फोरबोनि साखि सावनायजों लोगोसे दिनैनि माइनाव लायनो थांनायखौ आङो जमायैनो होगोन। नोंथांमोन आङो माइनाव बुरनायाव थांनो हायासै आं दा माइनाव थोरसिफोरा मोजाङै माइनाव बिथांमोनखौ गले गले बुंनाय जादोंदि जिरायनाय समाव हाबस'नो जिरायनाङा। जोङो आलासि सावनो लाबाय आरो दोनथ'वाखैनो दै
जिरायनाय हुदाखौ गले खालायना हाबथाना थां जिरायनाङा सिगां जिरायबाबो जोंनि थांना थानायनि नेरसोन एबा गोथार फोरबो फरायसंहैदो मिन्थिखायो माइनावफ्रा मिन्थिखायो गावबा गाव आयदाखौ नों गावनि हाबाफारिखौ मावफुंदो बैहाय खुलुमहैदो बैहाय माइनाव बिन्दोआव खाथि खेरायाव गनाय थिनहरो बै माइनावा जिउनि
बिथांमोनखौ मोनसे खावलायनाय जोंनि आलारि रुजुननाय बिथांमोननि लाइजौखौ एसे नोजोर होनाय नायनायजों मेथाइ दामनानै फैनो हानाय मोजां गोरोन्थि जादों देवरिफा मोनसे जाथि So guys, आं भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै नोंथांमोना नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला एसे मा खालामनांगौ मिथिखायोआनो दा एसे आंहा देहायाबो सुख गैया माथोखौ बोरैबा फोरानदां नोंथांमोना बेनिखायनो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो थाला दे लोगोफोर गिनावनो दोनथ'नोसै आङो दे बाय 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 नोङो आरोबाव